खुलुमबाय आंनि नायगिरि चेनेल नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। मैया सनितपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि रांगिरि देबेन नार्जारिया थांनाय मैया एपल हस्पिटालाव रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। मे 2023 अक्ट'खालि हरनि 10 रिंगायाव खौसेथि बर' सुबुं आफाद सनितपुर जिल्ला कमिटिनि मानगोनां रांगिरि आरो खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनि मावफुं सोद्रोमा मुस्रि देबेन नार्जारि बिथाङा गुवाहाटीनि एपल हस्पिटालाव रुंसारि जायो आरो बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों आरो बिथांनि दुखुथिया न'खरनिसिम जोंनि जि दुखु मोननाय बेखौ जोङो फोरमायहरदों। बिथाङा खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोम समनिफ्रायनो जोंजों खामानि मावफाबाय थादों बर' समाजनि थाखाय। सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजानि थाखाय बिथांनि जि मावनाय आरो बिथांनि जि बिहोमा बेयो अरायसम गोसोखांथावना। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव गसाइनि खाथियाव जायगा मोनो। जायखिजाया बिथांनि जि मावलांनाय हाबाफारि बे हाबाफारिया बर' समाजनि थाखाय गोसोखांथावना जागोन आरो बिथांनि जि मावलांनाय बे मावलांनायखौ इयुन जोलैया गोसोआव लाखिगोन आरो बिथांनि जि आदर्श बे आदर्शआ जोंनि बर' समाजनि गेजेराव थांनानै थागोन।